फिन आरोबाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। बाक्सायाव मैदेरनि गाग्लोबनायजों 68 बोसोर बैसोनि हेमराभा मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा। फुंनि 5 रिंगायाव हाग्रानि मैदेरा हरखाब हेमराभानि न'आव गाग्लोबफैनानै न'आवनो हेमराभाखौ जिउ फोजोबलाङो। गोबां समफोरनिफ्रायनो जों मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानायखौ खोनानो आरो नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो फिन आरोबाव दिनैबो मैदेरनि गाग्लोबनायजों बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थाना बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय दक्षिणकुसि गामि बग्रिबारि सुबानि 68 बोसोर बैसोनि हेमराभा मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला माब्रै मैदेरनि फालोआ आदार नागिरनानै भारत भुटान सिमना ओनसोलनिफ्राय हायेन ओनसोलाव ओंखारबोनानै फुंबिलि समाव हेमराभानि न'नि सिथ्लायावनो हरखाब गाग्लोबनानै हेमराभानि जिउ फोजोबलाङो आरो बेनि उनाव जाथाय जानाय जायगायाव सुबनखाथा हाग्रा मावख'नि मावख'आरिफोरा फैनानै खौरां लानायजों लोगोसे बागानपारा आउटपोस्टनि पुलिसफोरा हेमराभानि गोथै सोलेरखौ बोखांना मुसलपुराव थानाय डक्टर रबि बर' सावस्रि फाहामसालियाव नायबिजिरनो लांनाय जायो। मानुतो मोर दादा है, दादार नाम हेमराभा, आमी मध्यम बगरीबारी राभासुपा। रातिपुৱা তাৰ মানে গৰু আছে তো গৰু হার গৰু আহি থাকে হার গৰুৱে ডিস্টার্ব দিব বুলি ওলাই আহিছে ওলাই আহাতে আৰু ইফালে হাতী আহিছে গম নাপায় মানুহটো অলপমান কুজা মুৱা ওপৰ পিনে চোৱা নাই এনেকে দেখা নাপায় কিনে এনেকে হাতীয়ে মাৰি দিলে আৰু কেইটামানত হৈছিল 5টা মান বজাত হাতীটো এনেকে আহি থাকে মাজে মাজে হৈ থাকে মানে হাতী বিলাকক ভালকে ৰাখিব লাগে ফৰেষ্টাৰ বিলাকে এনজয় বিলাকে এটোৱে ক'ব বিচাৰো আৰু ভালকে ৰাখিব লাগে ভালকে যাতে বেলেগ পৰিয়ালে আৰু অনিষ্ট নকৰে এটোৱে কৰিছে ঘৰ পিনে ভাঙিছে একগিৰিৰ এপিনে আগতে আমি ইয়াতে আছিলো মোৰ দাদা হয় মই দাদাৰ ঘৰতে আছিলো আৰু তেতিয়াও আহিছিল ঘৰ ভাঙি প্ৰশাসনৰ মানুহ আহিছে কি কৈছে তেওঁলোকে কি ক'ব এতিয়া কিবা পুলিচ আহিব গাবুৰা আহিব এনেকে বুলি কৈছে मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।